नायगिरि बिथांमोननिसिम इउनाइटेड फराम अफ XNDFB नि जानानै खुलुमनाय जासिग्रोबाय। आरो दिनैनि जे प्रेस मिट, बे प्रेस मिटआव बाहागो लानो हानाय जोंनि इउनाइटेड फराम अफ XNDFB नि लोगो आफादगिरि साइख्लं बसुमतारी बिथां आरो लोगो आफादगिरि नायस्रां औवारि बिथां आरो जोंनि गासै दैदेनगिरि बिथांमोना बेहाय दिनै थुबुर जादों। आरो गिबियाव आं बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय जे जों दिनै मोनसे गोनांथार जे बाथ्राखौ लानानै जों दिनै मोनसे क्लियार मोनसे बाथ्राखौ बुंथिनो नागिरदों नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै। जे दाख्लै बावैसो जे जालांनाय बाथ्राखौ लानानै जे खान्दा बा बिग्राय बसुमतारी बिथाङा इन्डिभिजुवेलि दिनै मोनसे पलिटिकेल पार्टियाव BPF आव बिथाङा जयेन जाहैदों। आरो जयेन जाहैखांनायनि उनाव दिनै बिथाङा इउनाइटेड फराम अफ XNDFB बे आफादखौ दिनै नाम लानानै बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन जे दिनै आंजों लोगोसे दिनै इउनाइटेड फराम अफ XNDFB नि दैदेनगिरि बिथांमोनखौ बिथाङा दिनै खावलायदोंमोन। दा बेवहाय बे बिथांनि थाखाय मोनसे जोंनि सायाव जे बाथ्रा बुंनायखौ सोरनिफ्राय अथरिटि मोननानै बिथाङा बुंदों बिनि सायाव जों दिनै गोख्रोङै बाथ्रा बुंनो नागिरदों। जोंहा जाहैबाय इउनाइटेड फराम अफ XNDFB आ मोनसे इन्डिपेन्डेन्ट मोनसे दिनै अर्गेनाइजेसन आरो बे रावनिबो बेनाराव जों दिनै गैया। आरो बेवहाय उइदाउट कनसार्न दिनै सोरबाया फरामनि अथरिटिनि उइदाउट कनसार्न दिनै इन्डिभिजुवेलि जयेन जाहैनानै जोंखौ बाथ्रा फुनदेरनायनि सायाव जोङो गोख्रों रावै सोंखारिदों, जाहाथे बिथाङा बे रावखौ बुंनो नाङामोन। इन्डिभिजुवेलि गाव दिनै जयेन जाहैदों, सिरियै गाव पलिटिकेल लेभेलाव थानानै खामानि मावनो बिथाङा हयथ' सानदोंब्ला मावहैनाया सिरियै थांनाया मोजां। दा बेवहाय जोंनि इउनाइटेड फरामनि दैदेनगिरि बा अर्गेनाइजेसनखौ लेंहरनांगौ बा बुंनांगौनि जेबो खोथा गैया, जाहाथे बे बिथांनि थाखाय गोरोन्थि जादों। आरो जों इउनाइटेड फराम अफ XNDFB आ दिनै गोथौ आरो गुवार बाथ्राखौ सिन्था खालामनानै जों दिनै मोनसे ज' जादों। आरो बेवहाय गोबां जोंहा जेंना दं, गोबां जेंना दं जोंहा। बे जेंनाया दिनै सुस्रांजानायनि लामायाव फैयाखै। दा बेखौ पलिटिकेल भाबै प्रेसार होनो थाखाय जों दिनै मोनब्रै जे गावस्रानानै थानाय जे आफाद, बे आफादा दिनै जों गोग्गोमै खौसेथि जानानै जों सरकारखौ दिनै प्रेसार होदों। आरो बे प्रेसार होनायाव दिनै जोंनि इउनिटिनिफ्राय सोरबाया दिनै गुगालांनो नागिरदोंब्ला बेवहाय हयथ' एसे सिन्था खालामनाया मोजां। जोंनि इसुखौ, जोंनि जेंनाखौ जुदि बोस्रांनांगौबा जों इउनिटियै थानांगोन आरो इउनिटिनि गेजेरजोंसो जोंनि जेंनाखौ बोस्रांनायाव दिनै बे जाफुंसारगोन, जों बेखौ हास्थायो। ओंखायनो आं लोगोफोरखौ खावलायनो लुबैदों। बावैसो सिगां जोंहा बे दाख्लि मोनसे स्टेटमेन्ट बिथांमोनहा होदों, बेवहाय फिलिप नार्जारि बिथाङा जोंनिनो इउनाइटेड फराम अफ XNDFB निनो चिरां जिल्लानि नेहाथारि आरो दिनै सासे बिबानगिरि बेवहाय दंफायो, जाय मा होनो प्रभु बसुमतारी रेसन होनो बिथांखौ। दा बिथांमोना जोंनि इउनाइटेड फराम अफ XNDFB नि उइदाउट कनसार्न, उइदाउट दिनै साजेसन लायाजासे माखासे बिथिङाव प्रेस मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंदों। दा बेवहाय बिथांमोना बिदि बुंनो नाङामोन। फराम हिसाबै जोंनाव अथरिटि पार्सन दं, अथरिटिनाव कनसार्न लालायनानै बाथ्राफोरखौ क्लियार बुंनोबा हामगौमोन। दा बेनि सायाव जाहाथे नेक्स्ट बिथांमोना जाहाथे बे रोखोम मोनसे स्टेटमेन्टखौ होआ, आं बेखौ खावलायबाय। आरो जोंनि इउनाइटेड फराम अफ XNDFB नि जेसेबां सोद्रोमाफोर दं, जाहाथे गोनो गोथो सिन्था खालामनाङा। दिनै पलिटिकेल पार्टिया दिनै बे बोसोरबानि थाखाय, खिन्थु जोंनि जेंनाया सोरबा बोसोरबाजों जोबनाय बे जिनिस नङा। बेखौ बोस्रांनांगौब्ला। जोङो दिनै गोग्गोमै खौसेथियै थानांगोन आरो जायफोर सिस्टेमाव थानाय मानसिफोरखौ जोङो दिनै जों जयैनो बाथ्राखौ बुंहोनांगोन बेखौसो जों दिनै हास्थायदों। ओंखायनो जोंनि जेसेबां इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोर दं बिथांमोना जाहाथे गोनो गोथो जानाङा। दिनै जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि जेसेबां दैदेनगिरि दं दिनै सान हर जिरायाखै, दिनै जेंनानि सायाव सिन्था खालामदों, जेंनानि सायाव दिनै नाजादों आरो जेंनानि सायाव दिनै सोरखौबा लोगो हमनानै बाथ्रा बुंदों, प्रेसार होदों। खिन्थु दिनै जों मिडियानि गेजेराव बेफोर बाथ्राफोरखौ दिनै फोलाया बुङाखै। खिन्थु स्पेसियेलि जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया बे बोसोरसेनि गेजेराव गोबां खामानि मावदों। दिनै जोंनि जे थांनाय समफ्राव जोङो दिनै दिल्लीयाव लोगो हमहैनानै बाथ्राफोरखौ दिनै फोरमायदों जोंनि जेंनानि सायाव। दिनै स्टेट अफ गभर्नमेन्ट अफ आसामावबो जों दिनै जोंनि जेंनानि सायाव दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया दिनै जोंनि बाथ्राफोरखौ फोरमायनानै होदों। दा बेवहाय जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया मोनसे गुरुत्त जों होजादों आरो बेखौ नायोब्ला जोंनि सेंग्राफ्रा दिनै गोदाव सोराव जानाङा, दिनै खौसेथि इउनिटियावनो थानांगौ आरो बबेबा मोनसे सोरनिबा प्रलबन सोरनिबा मोनसे लब देखायनायाव जाहाथे इन्डिभिजुवेलि बाथ्राखौ सिन्था खालामनानै माने राजनितिकफ्राव जाहाथे बाहागो लाया माबा जयेन जाया, आं बेखौ खावलायदों। जोङो टाइम एन्ड सिटुवेसना जेब्ला फैयो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया बे बाथ्राखौ सिन्था खालामगोन। खिन्थु दायो जोङो जेंनानि सायावनो दिनै खौसेथियै सिन्था खालामगासिनो दं। आं बेखौ जोंनि गासै कलिग्सफोरनि गेजेराव आं फोरमायहरनो सानदों। एक्सुवेलि बेयो आनफर्सुनेटलि बै समाव मोनसे गोबां माने बेवहाय बाथ्रा हाबनानै दं। दा प्रग्रामखौ लादोंमोन, दिनै प्रग्रामा जुरिजेननाय समावनो मोनसे मोनसे सरकारनिफ्राय मोनसे माबा होदों जोंखौ माने होबथानायथ' डाइरेक्टलि होबथानाय होननायखौ जोङो मोनाखै, माने दसे सम नेथ' बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदोंमोन। खिन्थु जों रिपिट बे खामानिखौ दिनै माने सम आरो थासारिया जोंखौ माने थोनाखिसै, दा जायनि थाखाय बेखौ जोङो दोनथ'नो गोनां जादों आरो। एक्सुवेलि बे ड्राग्स आरो एन्टि ससियेल जेखि एक्टिभिटिस बिनि सायावथ' इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया गोख्रोङैनो मोनसे बाहागो लादों आरो बेखौ जोङो फोरमायहरनो सानदों जाहाथे बिनि सायाव दिनैसिमबो जिरायनाय गैया, जेराव लोगो मोनदों बे हाबाखौ मावबाय थादों। आरो आङो रायजो राजानिफोरनि गेजेराव मोनसे फोरमायनो सानदों जाहाथे बेखिनि ड्राग्स आरो एन्टि ससियेल बिनि बेलायाव जुदि सोरबाया दिनै रायजो राजानि गेजेराव जाहाथे माबा खालामनो हायाखैब्ला दबथायनो हायाखैब्ला बेखौ जाहाथे जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि माबायाव जाहाथे बिथांमोना फोरमायहरनो हागोन आरो बेवहाय जोङो मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों जाहाथे इनिसिएटिभखौ जोङो लानायनि बेब'स्थाखौ जोङो लागोन आरो बेवहाय समाजारि जेसेबां माबाफोर दं प्रब्लेमफोर दं बेवहाय जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफआ दिनै बाहागो लाबोदों। जेराव जे प्रब्लेम जादों बेहाय बाहागो लादों। इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया बे मोनसे डिसिसनखौ जों लानानै दोनदोंमोन आरो सम आरो थासारिया मोनसे माबायाव खाबुखौ होथ'वाखै। मानो होनोब्ला गिदिंनाय समाव जोङो माबा मोनसे बिथांमोननिसिम खौरां लाहैनायाव जोङो जोंनि फरामनिफ्राय माबा मोनसे एरेन्जमेन्ट जों खालामथ'नो हायाखै आरो माखासे बिथिङाव जोङो जोंनि अर्गेनाइजेसनेलि माखासे मेटाराव जोङो दिनै बिजि जानानै दं। ओरैनो बेखौ जों फोसावनानै दोनखाबाय, जों हाबनायनि बेब'स्थाखौ जों लादों। एक्सुवेलि बे बुस्थुखौ थांनाय जेनोखि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि 2022नि जोङो 21 अक्ट'बराव जेब्ला नैबे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ जेब्ला दादोंमोन दिनैसिम बोसोरसे जाबाय। दा बै दाजेननायनिफ्राय जोंनाव फेक्सन होननाय माबायानो जोंनाव गैलिया आरो बेखौ जोङो दिनै खुगायावबो लाबोआखै। सोरबा आरडि फेक्सन, सोरबा S faction, P faction, D faction होननाय बाथ्राया जोंनि खुगायाव बै समनिफ्रायनो गैलिया। दा जों मोनसे इउनिटि इउनाइटेडलि जों दिनै मोनसेल' थांखिजों मोनसेल' गोसोजों जों खामानि मावदों। बेवहाय सोरबाया बुंलाबायदोंबा बे गावनि खोथा, खिन्थु जोंनाव मोनसे जों मोनसे अर्गेनाइजेसन जोङो जाबाय। जों प्लेटफर्मा जोंहा दिनै मोनसे फुल फ्लेजेड जाबाय आरो जोंनि मट'आनो जाहैबाय इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबिनि जे मट', जों गोजोन खौसेथि आरो जौगानायखौनो लानानै जों दिनै आवगायदों आरो खौसेथिनि गेजेरजोंनो जों दिनै आवगायगासिनो दं। बेवहाय सोरबाया फेक्सन वाइसै लादोंबा बुंदोंब्ला बे गावनि खोथा, खिन्थु जोंनि अर्गेनाइजेसन हिसाबै जेसेबां जोंनि सोद्रोमाफोर दं मोनसे थांखिजों खामानि मावबाय थादों। एक्सुवेलि बे बिसायख'थिनि बेलायाव जोङो सम आरो थासारिया माने जेब्ला फैगोन जोंनि गेजेराव डिसाइड खालामगोन आरो जोंहा जेंनानि सायावनो जे खामानि मावनांगौआ बहुद दङ, दा बेखौ लानानै अर्गेनाइजेसनेलि जोङो जेबो डिसिसन जों लाथ'वाखै आरो दिनै बेनि बेलायाव जोङो जेबो कमेन्टखौ होथ'नाय नंलिया आरो।